हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइखौ लिरनानै हरदों बिथां रसन बसुमतारी, डिस्ट्रिक्ट बाक्सा, भिलेज मथंगा। आंबो बाक्सानिनो लोगोफोर, नोंथांमोना बाक्सानि शायरिखौ खोनासंलांदो माबायदि जायो। नोंखौ लानानै जिउनि सिमां मोनसे सुजुदोंमोन, नाथाय बे सिमाङा दिनै सिमांल' जानानै थालांबाय। गोसोआव जाखांफैयो जावले जावले नोंनिल' महर मोखाङा। हायाखिसै नोंखौ बावगारनो, जि सिमां सुजुदोंमोन दिनै बे सिमाङा समनि फाखनाव सोरनिबा फाव फान्दायनायाव जों सानैजों गोजान जानांबाय। आं नोंखौ बावगारनो सानो, नाथाय गोसोआव खालि नोंनिल' महर मोखाङा साया माया गोसोआव सायखं महरै जाखांफैबाय थायो।